Hello guys, आं दायो फुलबारियाव फैदों। जोबोद जायगाया जासिगोन, बारा गोबाव गैला अपेनिं खालामसिगोन। बारा गैला अपेनिं जासिगोन। देग्लाय मासाव अपेनिं जानो हागौ, नङाबा एप्रिल मे फोराव जानो हागौ। आंथ' बारा मोजां मिथिया, बै मालिकआसो मिथिगोन। जोंलाय इउटुबारा माहा मिथिनो, जोंथ' मालिक नङाना, जों ब्लग बानायग्रासो। जायगायाबो जोबोद मोजां, दैलाङावबो बापारे अरुणाचलनि बायदि जायगाखौ नुयो आरो दैलाङावबा बिराद बरिया मोनो। दा गरमावबो बरिया नुगोन, माने बरफ दङ ना हनै हाजोआव, बरफ आरो एकदम फ्रि बरफ दङ, थान्दा बेयाव, थान्दा। सोरबा नोंथांमोना बे फुलबारियाव बेरायनोब्लाबो बेरायनो हागोन, जोबोद मोजां जायगाया। दाथ' आरो बेलेगाव थांनोबो जासिगोन। आरो बैथिंबो दोङो बे फुलबारिनि बै बार न' दङ, बार नैबेयावबो जायगायाबो मोजां जासिगोन। जुदि नोंथांमोना बे फुलबारियाव फैनोब्लाबो फैनो हागोन, आरो फैनो गोसो जादोंब्लाबो फैनो हागोन। जोबोद मोजां जायगाया। नै बै जाबाय रेस्टुरेन्ट, बेयाव मा जानो, चावमिन मोनजागोन, चिकेन पक'रा मोनजागोन, आरो साहा कफि बायदिसिना ओंखाम आरो बेदर, अमा बेदर, मा अनेक थायो बेदरफोरालाय, मा बेदर होगोन आंथ' बारा मोजां मिथिला। बियो रेस्टुरेन्ट, जायगायाबो जोबोद मोजां जासिगोन। आरो आइथिं जाबाय बेयो भुटान, आरो नैबेथिं आसाम। जुदि नोंथांमोना बे फुलबारियाव बेरायनोब्लाबो बेरायनो हागोन, नोंसोरो गोसो जादोंब्लाबो बेरायनो हागोन। आरो बे जायगाया जोबोद मोजां, आंबो इन्टारेस्ट नाङो बेफोर जायगायाव। आङो गोजानाव बेरायनो हागोनबाबो इन्टारेस्ट नाङो, गोजानाव बेरायनो थांनो गोसो जादोंब्लाबो इन्टारेस्ट नाङो आरो बेबायदि आरो। बोथोराबो माबायदि जाखो, अखा लांदां, अखा थिउ माबायदि बोथोरालाय। अखा माने दैबाना जागोन, हाब्रु जायो, दैबानाबा बाइक बारनो हाया, दैबानाबा गारियाबो बारनो हाया, हाब्रुबाबो गारियाबो सलाय जाया, हाब्रुबाबो बाइकबो सलाय जाया। बाबा माथोयानो जायगायाबो नालाय माबायदि जायगाफोरा आरो ओइथिंबो बानायलांबाय थादों, बैथिंनाबो बानायलांबाय थादों। माने अखाबाबो डिस्ट्रिबिउट खामानि मावबाय थादों ना, बे डिस्ट्रिबिया सिन्था नङा, बेहाबो फुराना। दा जोङो बेयाव आराम जिरायदों, नै बेयाव आराम मासे आराम जिरायनो बेयावलाय, आराम अखायाबाबो बेयाव अखाया बिराद जेव खोनाया, गाबा अखाजों गाबा बेयो फोरिंखोना, बेयो फोरिङानो बिराद मोजां। आरो बेयाव जग्रा जिरायग्रा पालें हारि थानोबोलै दसे आराम जिरायनांगौमोन। ओरैनो गसंबाय थानो माहा आथिं लुजोबबाय, माहा जिरायनो, बेनिखायसो चक्लेट जाखानांगोन। रेस्टुरेन्टआ जाबोला बे वाटारमेलनखौ फानगोन, मोनजागोन। आपेल दुकान, वाटारमेलन दुकान, चिकेन पक'रा दुकान, आरो चावमिन दुकान, बेदर दुकान, अनेक बायदिसिना मोनजागोन आरो बेफोराव। दा बे गेटआ बायो, गेट बानायगासिनो दङ। ओरै फैबानो ओरै फैनानै थांबाय हादो लामा थांबाय हादो, मोनगोन। बे हाजो गोजौआव एकदम बिथोराव, बिथोर हाजोआव जायगाया फुरा मोजां बेयाव। दाथ'
गैया बेयाव लाब गैला बारा लेंगोन बेनिखायसो बे फुलबारियाव बेरायनो फै डाइरेक्ट बेरायनोब्लाबो बे जायगाया जोबोद मोजां बे जायगायाव इन्टारेस्ट मोनो नैबाबो अखा थियानो बेबो जायगा जोबोद मोजां बेयाव अखाजों हाल्ला जाया आरो हाल्ला खोनाया बेयाव सा लोंनाय चावमिन जानाय पक'रा जानाय अनेक बेदर जानाय ओंखाम जानाय बेयाव बानायगोन आरो नै ओमफ्राय ओंखाम सारि संनाय बेयावनो आरो दंबावो नै बै सिं दंबावो हनै थांसै आरो जागोन बियो गरमाव सान्दुं गोसायाव बरिया जागोन आरो सान्दुं गोसायाव बरिया जागोन बायदियाव दैलांना अखा गारिया थांनो हाया बेखौ फैनो हाया जोङो बाइकखौ बैथिं दोननांदों थांनो हाया लाबोनो हायाना बिराद अखाना देग्लाय अखायावथ' मावनो हायाखै खामानि मावग्राफोरा मावनो हायाखै दा देग्लाय जाया बियो आरो बाहाय एसे गोबाव नांबावगोन खामानिया मोजां जायाखैना अखाना अखाखाय जल्दि मावनो हायाखै बैला थाग्राया आरो बैसोबो बानायबावगोन बैसोबो बानायगोन खुंथारि बानायदों गिबियावनो आंनि अननाय दाथुहरबाय नै उन्दुग्रा पालें हारिनि हिफोरबो दङ नै पालें हारि अनेक बायदिनो उन्दुग्राबो दङ नै बेयाव उन्दुग्रा बे पालें आरो बेयाव माबा माबि हारि दिनै गाव बेग लाबोनाय दै बथल लाबोनाय ओंखाम माबा माबि ओंखाम जानोब्लाबो लाबोनो हागोन बे जानो हागोन टिफिनाव हर थानोब्लाबो बेयाव हर थानो हागोन बेयावनो भाराखौ आं मिथिया भारानि दामाथ' बेसेबां जागोन 500 मिथिया मालाय मा मिथिबावगोन बिबा मिथां लानो हागोन नङाबा 500 नङाबा 1000 नङाबा 1500 नङाबा 2000 थ' मोजां मिथियाना मालिकासो मिथिगोन नै बारे बरिया माथो गाजिबो दंलायलायो नै जोबोद मोजां बाब गाजिबो दंलायलायो लागौ बाप बरिया बिराद बरिया नां माथो आयो बरिया नांगोलै आयो बरिया नांदों सोरबा नोंथांमोना बे फुलबारियाव बेरायनोब्लाबो बेरायनो हागोन जोबोद मोजां जायगाया बेबो गाजिजों थायो नै गान्दुबो दंखायो बरिया बेयावबो बरिया नै बिराद बरिया नांथारो बेगेंबो साया सिंबो साया बे सिङाबो साया आरामसोलै बरिया आथिङा लेथ्राना दै आरो बे थाग्रा रुमाव खिग्रा थानांगोन ना खिग्रा बानायनांगोन एसे बानायनोबो हागोन बानायबा एसे मोजां जागोन फरायनायालाय बायखाना थानांगोन गावगाय रुमाव थानाया बायखाना थानांगोन आरो ओइयावबो दंबावो बेयावबो एखे बेयावबो एखेसो जागोन आंथ' बारा मोजां मिथिला बिराद बरिया जायगाया बाबा माबायदि नांदों माबायदि नांदों बुंनो रोङा नङालै उन्दुनाय होननाया माबायदि बुंनो रोङा बरिया बारा गोबाव गैला जासिगोन जानाया लासै बानायबाय लांबाय थादों
थांसै माहा थांनाय जागोन बेनिफ्राय आरो दायो जों बेलेगाव थांसै गैला दा आरो आइखौ दसे नायनांसिगोन आंथ' बेयाव हरसे थागोन बे जाबाला बेफोर जायगाया मोजां जाबाला आंथ' हरसे थाफैगोन बेयाव हरसे माबायदि मोनाफोराव माबायदि जायगाफोरा आराम नाङो आरो बेफोराव आङो हरसे थाफैगोन जुदि नोंथांमोना बे फुलबारियाव बेरायनो गोसो जादोंब्ला बेरायनो हागोन आरो गासैबो बेरायनो हागोन जोंनि बर'नि हारिनि इउटिउबारफोराबो बेरायनो हागोन जोंनि बर' हारिनि थाखाय इउटिउबारफोराबो बेरायनांगौ आरो बे फुलबारियाव आं डाइरेक्ट मालिकनि नाम्बारखौ होगोन आं डाइरेक्ट मालिकखौ कल खालाम ओमफ्राय मिथिगोन बे जायगाखौ मिथिगोन बबेयाव मिथियो बबे उदालगुरि जायगानिफ्राय फैयो आरो बेखौ आं बारा मोजां खोन्थानो हाला अखा बोथोराव हायनाङा दा अखायाव हायनाङा अखायाव लामाया मोजां जायाखै खालमानसिया अखायाव फुरा पाका लामा जागोन देग्लाय अखायाव हाब्रु हायनो हाया फैनोबो हाया बेनिखायसो बे उदालगुरि माथिं फैनाय लामा माने बियो माने उदालगुरि कलमा आरो उदालगुरि कलमा लामानि डाइरेक्ट साहा फैबाय था ओमफ्राय डाइरेक्ट उदालगुरि कलमानि सिदा आरो बेनिफ्राय खावरं उदालगुरि कलमानिफ्राय आरो खावरंनि सकारि सिदा ओमफ्राय खावरं सकानि सिदानि माने फैबाय था ओमफ्राय बै SSP दङ आरो बेयाव SSP केम्प दङ बेयावनो मोनबाय आं थगायाखै आं मोजांसो बुंदों माने जुदि नोंथांमोना जोंनि बर' हारिनि इउटिउबारफोराबो बेरायनो हागोन बे जायगाखौ फेमास खालामनांगौ आंबो गाहाम मोनदों आंबो बेरायनो थाखाय आंबो मोजां मोनदों बहुत जायगायाबो मोजां आरो आइखौबो बानायगोन थाग्रा बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक खालाम आरो शेयार खालामना हो मोजां मोनदोंब्लाबो आं बेखौ गोदान भिडिअ आपल'ड होबाय हागोन आं